सिनेमानि जे खामानि बेखौ जोङो बे स्टुडिअ'आव मावजोबनांगौ होननानै बेबायदि मोनसे गोदान फंबाया खुलिदों बावहाय जाहाथे बयबो फैनानै फंबायनो होफैनो हायो बेफोरबायदि प्रजेक्टखौ बयनिसिमबो गिबियावनो खुलुमनाय आंनि मुङा फुलं ब्रह्म दिनै आङो आंनि गोदान स्टुडिअ बानायनायखौ दिनैहाय अपेनिं खालामनाय जाबाय दिनै मायथाइया जाहैबाय 2026 मायथाइनि 12 जानुवारि दा दिनै स्टुडिअखौ अपेनिं खालामनाय जाबाय बेनि थाखायनो आं एसे आलासि आदामोनखौ लिंहरदों अपेनिंनि थाखाय माने आदामोनखौ एसे माने मेसेज होनो थाखाय आदामोनखौ लिंहरनाय जादों बेखिनियानो आरोखि दा आदामोनखौ फंनैसो बुंनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय नमस्कार दिनै गोदान बोसोरजों लोगोसे गाहाम खौरां नोंथांमोननि सिगाङाव दा जोंनि फंबाया आंखौ फंनैसो बुंनो थिननायलाय दिनै गोदान बोसोरजों आरो जोंहा मागो दमासिनि फोरबोजों लोगोसे नैबे स्टुडिअ गोदानखौ दिनै अपेनिं खालामनायलाय फंनैसो बुंनो थिननायाव आं बेखौल' बुंगोन दि मानि थाखाय जों स्टुडिअखौ बानायदों बावहाय मोनफ्रोमबो जोंनि सिनेमानि एलबाम बा माबा मोनसे एडिटिं खालामनाय सिनेमानि जे खामानि बेखौ जोङो बे स्टुडिअ'आव मावजोबनांगौ होननानै बेबायदि मोनसे गोदान फंबाया खुलिदों बावहाय जाहाथे बयबो फैनानै फंबायनो होफैनो हायो बेफोरबायदि प्रजेक्टखौ बावहाय जोङो माखासे आर्टिस्ट लोगो बिथांमोनखौबो लेंहरनाय जादों खोमा नङा होमबा दा बेवहाय जोंबो नुजाफैनो हादों दा बेवहाय बयबो फैनानै जाहाथे जोंनि जे मावनांगौ हाबाखौ जों बावहायनो मावफैनो हायो जोंबो लेंहरनायलाय नुजाफैबाय फंबायनि हामलायनायाव दा जोबोद गोजोनथाव जोंनि गोसोआबो मोजां मोनदों बेबायदि स्टुडिअ आरो बहुत समायना डिजाइन जादों मोजां खामानि मावलांगोन आरो फंबाया बिराद स्मार्ट बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे मोजां इयुनावबो गोदान गथ'फोरखौबो फोरोंलांनो हायो दा बेखौनो आङो बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय